ओंखाम जाबाय जोंहा नै बिट गाजर खाजि कफि भाजा लावजों फुलकफिजों जा आलु मोनजाथ'वामोन नालाय नै बेहा बावसो हारसिं जादों। मोजां दाम फारसेल' दाम ओरै मोनसेथिंल' दाम ओरै मोनसेथिं बिथिंल' दाम बिसिन दाबावलाय माबायदि नाहरदों सेफ्टि जुथा सय नाम्बार बारा गिलिर नङा दस्राफ्रा गिलिर आरोना बे रेजें माने अनलाइनाव बिहरबा रेजेंखौ मोनो माने हाथायफ्राव जुदि बायलाबायो अब्ला माने दाम गोसानि बायनांगौ जायोना अनलाइनाव एसे खम गोलैयो बेखायनो फ्लिपकार्टआव बिहरनाय जादों आरो दा बेनि दामा 612 60 सेन्टारसैमोन 60 नङा 60 हरफिननायखौनो 60 बायदि मोनदों आङो। मिश'आव बिहरदोंमोन मिश'आव दानो सफैया मिश'आ 9 थारिखआव सफैनाय गोनांमोन ओमफ्राय सफैगोन ना सफैला गोबाव जाथारबाय मास मोनसे जाबाय मिश'निया दाबो फैयाखै केन्सेल खालामनांसिगोन। नायनो नेगासिनो देखायनोसै आङो बेखौ फुथुनानै गालांनानै लायदों आं गाबनानै थादों सिगाङाव नाखाना रावबो गैयाना माथो खालामनो दहायनिफ्राय नेगासिनोमोन जुथा मालिकआ लायनो बेथ' दा खामानियावसो थांबाय।